खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 28 सेप्तेम्बर 2020 समबार। फैदो दिननि सानजौफुनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय दिनैनिफ्राय गुवाहाटीनि गासै सरकारि आरो सरकारि नङै गला सोलोंथाइ फसंथानफोरखौ सानथामनि थाखाय कर'ना भाइरासनि टेस्ट खालामनांगौ होननानै आसाम सरकारा बिथोन होदों। माने जाय बिथांमोना गुवाहाटीआव साख्रि मावगासिनो दं, सरकारि साख्रियानो जा बा प्राइभेट साख्रियानो जा, बिथांमोना गासैबो कर'ना टेस्ट खालामजानांसिगोन सानथामनि गेजेराव। लोगोसे सावगारि आखिग्रा प्रान्जल पायां मुंनि सासे आर्टिस्टआ आबादारि आरो इन्डियान फ्लेगखौ लानानै सावगारि आखिनानै फेसबुकआव आपल'ड खालामदोंमोन। नाथाय आसाम पुलिसआ बै सावगारिखौ बोखारनानै होबाय। प्रान्जल पायांआ गलाघाट जिल्लानि तेलगरम होननाय जायगायाव सावगारि फोरोंगिरि खामानि मावगासिनो दंमोन। आसाम पुलिसनि एसपि अफिसनिफ्राय बिथांनाव फन फैयो। फन फैनायलाय बिथांखौ पुलिस थानायाव लेंहरो। लेंहरनानै बे सावगारिनि बागै खोथा सावरायो। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सावगारि आखिगिरि प्रान्जल पायां। गुबुन फारसेथिं प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो हम मिनिस्टार अमित शाह बिथांमोना दिनै भागत सिंहनि 113थि बार्थडेखौ गाजा गोमजायै फालिदों। माने भागत सिंहआथ' थैखाबाय सिगांनो, थेवब्लाबो बिथांनि बार्थडेखौ जोंनि बे हादोराव जेब्लाबो फालिनाय जायो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आबादारिफोरनि मोनथाम गोदान बिलखौ लानानै दिनै समबारनि फुंबिलियाव आबादारिफोरा दिल्लीनि इन्डियान गेटआव ट्रेक्टर सावदों आरो बै सावग्रा मानसिफ्रा कंग्रेसनि खामानि मावग्रामोन होननानै फोरमायनाय जादों आरो बिसोरखौ पुलिसफोरा हमबाय। दा बिसोरनि फारसे आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। लोगोसे मध्य प्रदेशनि गुना जिल्लायाव सासे वान्टेड गेंस्टारखौ मुम्बाइनिफ्राय एरेस्ट खालामनानै लाबोबाय थानाय समावनो गारिया एक्सिडेन्ट जानानै गेंस्टार फिर'ज आलीआ थैनांगौ जाबाय। बेजों लोगोसे माखासे पुलिसफ्राबो गोब्राब जखम मोन्दों। माने बे गेंस्टारखौ मुम्बाइनिफ्राय एरेस्ट खालामनानै लाबोगासिनो दंमोन। लाबोबाय थानाय समावनो गारिया एक्सिडेन्ट जायो आरो एक्सिडेन्ट जानाय समावनो बे फिर'ज आलीआ थैनांगौ जाबाय। गुबुन खौराङा जाबाय बिटिआरनि बेरेखा अबर' एबा बर' नङै सुबुंफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। नाथाय बिथांमोना मानि थाखाय गोजोननाय मोनाखै बैखौ दासिमबो रोखायै फोरमायनो हायाखै। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि हजाइ जिल्लानि लामडिंआव दिनै मासे मैदेरा ट्रेनजों सौजानानै थैनांगौ जाबाय। थैनाय मैदेरा 1 बोसोरनिमोन आरो बै मैदेरा फेमेल मैदेर एबा आइजो मैदेर। बे आइजो मैदेरा 1 बोसोरनिमोन, नाथाय दहाय फुङाव ट्रेनजों सौजानानै बे मैदेरा थैनांगौ जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय आबादारिनि मोनथाम गोदान बिलखौ प्रेसिडेन्ट बा हादरगिरि रामनाथ क'विदआ पास खालामना होबाय। बिथांखौ लोगो हमनानै बिलखौ बन्द' खालामनो थाखाय होदोंमोन, नाथाय बिथाङा मानियालासिनो बिथाङा मैयाहाय बिलखौ पास खालामनानै होबाय। लोगोफोर, दिननि सानजौफुनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।